बेले बेले खना हामबाय और जे तंगनाय ऑडियंस रंगनो ते आं ककाय सानामो संगो आं एक्चुअली तिनि किसा नार्भास बंखा तामनि हिमाले फर्स्ट टाइम आंनि लाइफ नि आं तिनि बाय सुरबि बाय आं तिनि फर्स्ट टाइम आं अरो स्टेज तामनै बोबाय आं रसामुं मार सामखा के आपन बगा आं बेलाय खना एक्साइटेड ते तामनै किसा नार्भास बंखा के साइमिया एक्चुअली आं बुसक गाहाम रचाबिया हाइफानो आं खायो बायनि लगिव तिनि आं चान्स माखा रसामनानै बागै ते आं जा मानसाक आं बेस्ट रोखा के आमनो नरकनि चुबाचु ते हामजामु नरक थानि किचाने प्लीज जतने किचा फान के तिनि बाय सुरबि ते और सामुनि बागै किचा फान के याफा हामबाय हामबाय हामबाय